लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आंनो खाराखै आंना 8:30 जालायबाय। खाराखै दिनै खेला होगोन जोंनिया गथ'फोरनि नैथि मंगलबारनि। लोगोफोर लामाखौनो नुवाखै जों खेला गेलेनो थांनो नागिरनाया। हिन्जावफोरा मैगं हानो फैदो। नै जोंनिया खामानिया सेखा लाबाखै नालाय मैगं हानो माखौ मावनांगौ जोङो गोदोर गोदोरखौ मावनांसिगोन। गोजा मावदो आखाया गेलेनो फैबाय फिल्डआव माखासे मानि गथ'फोरनि खेला होनो नागिरदो। हिन्जावफोरा खारनो फैदो गथ'फोरा। मोजां खारदो मोजां खार। खाथि खाथि थानाङा बा बिमाफोरानो दं नायग्राया। 100 मिटार खारनाय सिगां मिजौजों साबसिन मार बिनि फाम साबदा खनि गथाखनि एबारनिया नै इसोरनिया Tino मोजां खारदे मोजां खार Tino खाब्रैल' इसोरो गथ'आ सेकेन्ड जागोन इयो इलिना बिनानावा दै बोरि नै थांबाय गथ'आ